सानैसो जोंनियावहाय जालि मानसिफोर दङमोन गुबुन पार्टिफोरावबो थायो बे जालि मालफ्रा लासै लासैनो साइड जानाया समाजनि थाखाय जोबोद मोजां दा बाथ्राया जाबाय हाग्रामा महिलारि बिथांमोना मोनसे समाव बुंदोंमोन बिथांनि समाव जाति गथ' संघर्ष जादों बिथांनि समाव बर' इन्टेलेक्सुयेलफोरा जिउ गोमानो गोनां जादों बिथांनि समाव असान्तिजोंनो असान्ति जादों बै बाथ्रा बुंग्रा मानसिफोरानो दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि आथिङाव हमहैदों दा बाथ्राया जाबाय जाय मानसिफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ सान हर बुखिदलाबायदोंमोन बेबायदि मानसिफोरा दिनै माबा मोनसे मता अंक मोनदों नामा जायनि थाखाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिथांमोननि भगबान जाहैबाय जाय मानसिफोरा जाय दैदेनगिरिफ्रा निति आदर्श गैया बेबायदि मानसिफोरनिफ्राय माबा मोनसे सोलोंनांगौ दङ होननानै बिटिआर बासिया साना दिनै नायदों इलेक्सन खाथियावथ' सोलायनाय जायो इलेक्सन खाथियाव सोरबा कंग्रेसनिफ्राय बिजेपि बिजेपिनिफ्राय एजेपि बिपिएफनिफ्रायबो इउपिपिएलआव गोबां फैदों जोंनिफ्रायबो साफा सानै थांदों बे गोदोर मेटार नङा नाथाय समाजाव बिथांमोननि जि मानदण्ड बिथांमोननि स्थितिखौ गावबा गाव बिथांमोना इस्टाब्लिश खालामना लानाय बायदि जादों दा बेखायनो दिनैनि तारिखआव जों बिथांमोनखौ लानानै खर' सायाखै जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों जोंनिफ्राय स्पष्ट जाय बिथांमोना दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दोनथ'नानै बिपिएफआव थांदों बिथांमोना इउपिपिएलआव थानाय समावबो जोंहा खोब लाब जासाखैमोन खारन रायजो राजा बिथांमोना बै जायफोरा माने पार्टी सोलायबाय थानाय साफा सानै नेता बिथांमोनखौ मालाबाबो गोसो गोरबोआव लायाखैमोन आरो बिसासाव फोथायनायाव लायाखैमोन दा बिथांमोना थांबाय जोबोद मोजां जादों मोनसे खावलायदों जाहाथे बिथांमोना बिपिएफआवनो थाबाय थायो जाहाथे बिथांमोना बिथिं बास्रायस्राय मोख्राफोर बायदि सभाबखौ खालामनो नाङा बेजों माने समाजनि जि समाज बेबस्था बेयाव माने कुइसन मार्क फैनो नागिरो